दैमायाव दुगैहैनायालाय मानोथो गाबा नोंलाय आगै? सोरखौथो गोसोखाङा खेंख्रा दै। आरो गोदान मोनसे आपडेट नोंथांमोनखौ गासैबो बरायनाय थालायबाय। जोंना दिनै मोनसे आपडेट लाना फैलायबाय। शुटिंखौबो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन। मिउजिकनि नामानो जाहैगोन खेंख्रा दैसा। खेंख्रा दैसायाव खेंख्रा दैसा जाहैगोन, बे मिउजिकनि नामानो जाहैगोन खेंख्रा दैसा। जोबोद मोजां जादों बे मिउजिकआबो आरो संखौ नोंथांमोना ससे क्लिपखौ खोनाखाबाय, नङा होमबा? जोबोद मोजां जादों। बेवहाय बे मिउजिक भिडिअ नोंथांमोना फाव खालामनायखौ नुनो मोनगोन प्रबिन मैथा बर' आरो बेवहाय फावखुंग्रि हिसाबाव दङ जोंहा रैसुमै बर'। बेवहाय नोंथांमोना बिसोर सानैखौ नोंथांमोना फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। जोबोद मोजां जादों। मैथा बर'नि गानाथ' जोबोद, बिथांनि एलबाम जिमान दङ, सब गानफोरानो आंनि थाखाय फेभरेट गोजा। जोबोद मोजां जादों गानफोरा। आरो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन महिमा माल्टिमिडिया बेनारनिफ्राय। बेनाराव नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। नोंथांमोना थाबैनो थांनानै साबस्क्राइब खालामना लायोबानो जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौबो गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो बेवहाय डाइरेक्टर हिसाबै दङ जोंहा गोजोन बर'। नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन। बे शुटिंखौ जोब्बाय होनना जों खोनानो मोन्दों एबा मिथिनो मोन्दों। बे शुटिंआ दासान्दि जोबथ'बाय। नोंथांमोना गाबोन 3-4 सानब्रैनि उनाव नोंथांमोना नुनो मोनसिगोन। स' बेनोसैमोन, जय बर'नि। खेंख्रा दैसायाव दुगैहैनायालाय मानोथो गाबा नोंलाय?